दाइन नं दतमा बियाबनि रामफलबिल बिसिडिसिनि लङाछला गामिनि नावद्रा जाम्फैखौ मावफुंना होनायजों लोगोसे हान्थामेलानि थाखाय लामा खालामना होदों। इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरनि बाख्नायथाव हाबाफारि। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 8 नं दतमा बियाबनि रामफलबिल बिसिडिसिनि लङाछला गामिनि रायजो राजाफोरा गोबाव समनिफ्रायनो नावद्रा जाम्फै बायफ्लंनायनि जिंगायाव दं, लोगोसे हान्थामेलानि थाखाय लामा गैयैनि गोबां जिंगायाव दंमोन। लङाछला गामिनि रायजो राजाफोरनि बेफोरबादि उसुबिदाखौ नुनानै मिरु इउपिपिएल दोलोनि रांगिरि फुकन लाहारि आरो 8 नं दतमा ब्लक इउपिपिएलनि रांगिरि मानास नार्जारि उयां बिथांमोनहा दिनै लामा आरो जाम्फैखौ गाव गावनि रां खरसा खालामनानै मावफुंना हैदों। दिनै जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय मोनसे हाबाफारि लादों। नैबे रामफलबिल बिसिडिसिनि सिङाव लङाछला होननाय मोनसे गामिनि लामा आरो लोगोसे बियो नैबे माने नावद्रा जाम्फै नैबे बान्दो थारमाने बान्दो खाम माने लामा आरोखि बियो। दा बियो थांनाय बोसोरनि दैबानाजों बायफ्लंनानै दङमोन। दा सिगांनि बोसोराव एसे फारक फाइनजों होबथानो थाखाय माखासे एसे होबथानो हादों, खिन्थु लामाया माने दैयाव थांबाय। आरो दा जिहेतु माइ गायनाय बोथोर सफैबाय, बिनि थाखाय नैबे नावद्रा जाम्फैनि दैखौबो लांनांगौ आरो लोगोसे बे लङाछला गामिनि आदिबासि गामिनि बे मोनसे लामा। दा बेखौहाय रायजो राजानि खावलायनाय बादियैहाय दिनैहाय माने JCB आरो ट्रेक्टर लानानै खोनानै होनाय जादों। दा बे हाबाफारिखौहाय जोंना बे ओनसोलनि सासे समाज सिबियारि मनज नार्जारि बा उवां होनोब्ला बयबो मिथियो बिथांखौ। बिथाङा सासे एक्स NDP-मोन आरो आथिखालाव जोंनि इउपिपिएल दोलोनि दतमा ब्लक इउपिपिएल दोलोनि बिथाङा सासे केसियार। दा बिथाङा राङारि मदद होदों आरो बेजों लोगोसेयै बिथाङा हारसिङै एसे खरसा लडआ बारा जागोन होननानै आंखौबो खावलायनायलाय आंबो बिथांजों लोगोसे बेवहाय एसे कन्ट्रिबिउट खालामदों। दा जोङो सानैजों लोगो नांनानै बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। दा बे हाबाफारियावहाय जोंनि दतमा ब्लक इउपिपिएल दोलोनि मानगोनां आफादगिरि शंकरलाल ब्रह्म बिथाङाबो नुजाफैदों। गाहाय नेहाथारि राजकिशर बसुमतारी बिथाङाबो नुजाफैदों। आरो लोगोसेयै जोंनि इउपिपिएल दोलोनि लाइमोन गांखंनि आफादगिरि रुपसोरां ब्रह्म बिथांमोन जयै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। गोजोननाय मोन्दों रायजो राजाफ्रा जे दैज्लां बोथोर फैयोबाथाय नैबे लङा दैया खोब मोनसे गिख्रंथाव मोनसे महर लानानै गामियाव हा खुरखानाय लामा खुरखानाय बे जायो। दा बेखौ होबथानायजों लोगोसेयै गामिनि हान्था मेलाया एसेबाबो जाहाथे माने थांलाय फैलायनि मोजां राहा जायो आरो नावद्रा जाम्फैनि दैखौहाय जाहाथे गामिनि रायजो राजाफ्रा खेथि फोथारावहाय बाहायनो हायो, बेनि थाखाय बे हाबाफारिखौ मावफैनाय जादों। ধন্যবাদ। এই যে ইপিপিএলপৰা অলপ সহায় কৰিছে ৰাস্তাবিলাক। আমাৰ এই যে লঙাতলা গাঁৱত বহুত কষ্ট হৈ আছিল। একদম ৰাস্তা বেমাৰ চেমাৰ হ'লে ল'বাৰ নাপায়, নিবাৰ নাপায়, গাড়ী ঘোঁৰা নাযায়, বহুত কষ্ট। তাৰ অলপ এই যে ওৱাং ভাইটা অলপ মদত কৰিছে, ৰাস্তাবিলাক বনাই দিছে। কেনেকুৱা মানে এনেকুৱা আসা যাৱা নিচিনা মানে পূৰাটো হোৱা নাই আৰু কি, মানে পূৰা কৰিব লাহে লাহে কৰিব আৰু কি। এখন মানে অলপখন বনাই দিছে, এটাই মই সুবিধা পাইছে আৰু তাতকৈ সহায় কৰিম আৰু কি এই ওৱাং ভাইকে ইপিপিএলপৰা আৰু কি। দে বেছি নকওঁ, মই শেষ কৰোঁ।